बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय बेयो खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।